शेख हासिनानि गाहाय मन्थ्रि बिबार एंगारनायनि उनावबो बांलादेशनि हिंसायारि जाथाया जोबनायनि लामायाव फैयाखै। सरकारि साख्रिनि खथाखौ लानानै फरायसाफोरनि सोमावसारनाया गुबुन मोनसे दाङाबाजिनिसो महर लानायखौ बांलादेशआव नुनो मोनदों। इस्लामिस्ट हानजाफोरनि हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनाया गाज्रिसिन महर लानायनि खौरांखौ बे समाव मोनदों, जेराव थांनाय 5 आगस्तआव शेख हासिनानि बिबान एंगारनानै हादरखौ नागारनायनि उनाव बांलादेशआव मोनसे मुगैथाव जाथाय जादों, जेराव गंसे हटेलाव सुबुंफोरनि मोनसे थुबुर हानजाया सा 24खौ गोथाङैनो सावदोंमोन। बे मुगैथाव जाथाया जशोर जिल्लानि जाबिर इन्टारनेशनेल हटेलाव जादों। बे जाथायाव सासे इन्ड'नेशियान हादोरारिबो दंमोन। हटेलाव थानाय गोबां दावबायारिफोरा गोबां सुबुंफोरनि अरजों गाग्लोबनाय हटेलावनो थाबथानानै थानो गोनां जादोंमोन, जेराव हटेलनि दावबायारिफ्रा अरजों खामथारजानो गोनां जादोंमोन।